खुलुमबाय नोंथांमोननिसिम फिन गोजोननाय बावहरनानै नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। रादाबनि समाव जों नोंथांमोननो मोननैसो रादाब लानानै फैदों, बिदिब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। चाइनायाव गिलु बालु दै बाना जादों। बे दै बानायाव फारफ्रोमथिंनिफ्रायबो खहा जानायखौ नुनो मोन्दों, जेराव जायगानि सुबुंफ्रा न' बां गारि गुरा दंनायमानि गासैबो लोमफाव जानानै दैनि सिङाव दं। दासिम गासै 33 जन सुबुङा जिउ गोमाजानांनायनि रादाबखौ जों मोननो हादों आरो 8 जन सुबुङा दासिम गोमानानै दङ। गासै 3,37,000 सुबुंफोरा गावसोरनि न'फोरखौ नागारनानै गुबुन जायगायाव थाहैनो गोनां जादों। सोरखारा होनाय पीएम किसाननि रांखौ हा गैयाब्लाबो जायफोर आबादारि बिसोरो मोननो हागोन। नंखाय आबादारिफोरखौ दानना होदों आरो जायफोरा थार आबादारि बिसोरखौ लाखिनाय जागोन। बोसोरारि पट्टा, 2G पट्टा आरो देबोत्तर हायाव आबाद मावनाय हाग्रा रैखाथि आयेननि सिङाव मोननाय पट्टा फिसा आबादारिफोराबो पीएम किसान स्किमनि रांखौ मोननो हागोन। नाथायबा आसामाव गासै 8 लाखनिबो नंखाय आबादारिफोरा बे पीएम किसाननि रांखौ जागासिनो दं। मोनथिना मोननाय बादिब्ला फोरोंगिरिफोरनि एकाउन्टफोरावबो बैफोर रांफोरा हाबदों। दायो बिसोरखौ दानना होगोन होननानै फोरमायदों। पीएम किसाननि राङा बोसोरसेयाव 6,000 रांहै हाबो। जायफोरा नंखायैनो पीएम किसाननि रांखौ लाबाय बिथांमोना रांखौ गथायना होफिननांगोन होननानै बुंदों। बे बाथ्राखौ आसामनि आबाद बिफाननि मन्थ्रि अतुल बराआ बुंदों। दिनै जापाननि टकिय'आव अलिम्पिकआ जागायजेनबाय। बेयाव जोंनि भारतनिफ्राय गासै 127 गेलेग्राफोरा बाहागो लादों। गासै 18 था गुबुन गुबुन गेलेनायखौ आसामनि लवलिना बरग'हाइआ गिबि राउन्ड गेलेनायाव बाय मोननो हादों। मोनथिना मोननाय बादिब्ला बिथांनि बेरेखा गेलेगिरिया गावखौ गेलेनायनिफ्राय मुं लाखिफिन्नायनि जाहोनावनो बिथाङा गेलेयालासेनो प्रि क्वार्टार फाइनेलसिम सहैनो हादों। टकिय'नि अलिम्पिकआव गेलेना देरहानाय सनानि मेडेल मोन्नाय भारतारिफोरनो इन्डियान अलिम्पिक एस'सिएशनआ 75 लाख रां बान्था होगोन होनना फोसावदों आरो सिलभार मेडेल मोनगिरिफोरनो 40 लाख आरो ब्रन्ज मेडेल मोनगिरिफोरनो गासै 25 लाख रां होगोन होननानै फोसावदों। लोगोसे बाहागो लानाय गुबुन गुबुन गेलेगिरिफ्राबो साफायाव 1 लाखहै मोनगोन होननानै बुंदों। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। एसेनोसै, गोजोन्थों।